मेरगा मेरगिबाबो नाब्ला नुब्लाबाबो बर'आनो थिग हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनो थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव हाबनानै नायदोंब्ला गोदानै प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर थौदो होमबा लोगोफोर भिडिअखौ आं स्टार्ट खालामहोलांसै पुरा माने फुङावनो दुगैस्रां लोबस्रां स' आरो ओमफ्राय न' स' सुस्रां आरिस्रां जि जोम सुस्रां आरिस्रां ओमफ्राय आङो न'खायाव थांनो नागिरदों लोगोफोर दिनै माने न'खायाव बाथौ दानफायगोन आरो सिजौखौ दाननानै गोदानै गायगोन ओमफ्राय लोगोसे बेरा सेराबो दुमगोन इयावनो ओमफ्रायो लोगोफोर ओमफ्राय जोंहाथ' दा जुदा जाना फैनाया मास मोनसेयानो जायाखै नङा होमब्ला लोगोफोर ओरैनो सप्तासे बारबाय आरो बेनिफ्राय लोगोफोर जोंहा दासान्दि माने बाथौ साथौ जेबो गायसनथ'वाखैनो ओंखायनो माने न'आवनो माने ओजोंहाय जमा बाथौ साथौ गायबाथाय जायखिजाया फुजा होबाथाय खुलुमहैगोन बा फुजा हैगोन ओरै होननानै बुंखानाय बाथ्रा आरो लोगोफोर ओंखायनो माने दिनैयो न'खायावनो माने बाथौ खुलुमनानै फैनोसै उनावहाय माने सेस्था खालामगोन ओरै होननानै जोङो रायज्लायखानाय बाथ्रा आरो दाथ' आरो एसे आथुर बिथुर बाथौ साथौ बहाथो आथुर बिथुर नङा होमबा लोगोफोर लासैनो ग्रोब ग्रोब जालांगोन नङा होमबा ओमफ्राय लोगोफोर आं दायो ओंखारबाय आरो ओमफ्राय बोराया थांग्रोबाय फिसाला उदैखौ लानानै ओमफ्राय फिसाला गेदेराथ' स्कुलाव थांखाबाय स्कुलखौथ' बन्द' खालामनो हाया नालाय लोगोफोर आजिखालि प्राइभेट स्कुला आरो बन्द' सानसे बन्द'बानो लस जायो आरो लोगोफोर ओंखायनो फिसाला गेदेरखौ स्कुलाव थांनो होबाय ओमफ्राय फिसाला उन्दैखौ बिफाया लाना थांबाय थौदो होमबा आं थांहोलांनोसै लोगोफोर आं दायो मोनफैबाय आरो ओमफ्राय आं मोनफैगौ मानि फुजा सुजा होनाया बाथौ बेरा दुमनाया माब्लाबानो जाखांनानै थांबाय आरो आङो एसे लेट जाबोबाय ओमफ्राय एसे खुलुमना लाग्रोनोसै र' मा फुजाया जाबाय लोगोफोर ओमफ्राय खुलुमखांबायबो थाबनो फुङावनो होदो नालाय खुलुमखां आरिखां दायो जोङो बुद आरि जानोसै आरो साहा गथानो ओमफ्राय नै आसल माखाया बिजावजालि माखाया जमा जालायदो नुवाखै जानोखौ लोगोफोर दाना लोगोफोर आइ बिखुमजो रांगावलिखौ नुथारला आरो आङो माने बेलेगाव थांबाय नालाय ओंखाम जानो थांगोन नोंसानाव ओंखाम जानो मा जागोनलाय रबबारै मा ओंख्रि जागोन मा ओंख्रि संगोन सेरेब लाना थांगोन सेरेब बथलसे मेथाइ गैया मेथाइया आलासियानो थांदो जानाव गथ' गथाय लिलि लाला फैफिनलायबाय जा साथा लोंनानै ओमफ्राय बुद इसे लाबोबाय थालिर बेनिफ्राय मा होनो गय फाथै इसे लाबोखाबाय गय फाथै गैया नालाय जानाव दासान्दि ओमफ्राय नै थाबायनोनो जि बाखायो आंना बेटाया बाम जानायल' आरो ओंखार थाबाय नोंखौ इदि बामबाय थानांगौ नामा एफा गिलिरखौ थाबाय अखायानो फैथारनोसै नै लोगोफोर ओमफ्राय मा ओंख्रि संनाय जायो दिनैथ' आरो जेबो जाया लोगोफोर बाथौ बेन्दों दुमबाय नालाय साननैसोआ माने खैदिनमोन माने मिरामिस साननैसोआ माने मिरामिसानो जाखागोन नालाय ओमफ्राय भिन्दि आलु संनोसै लोगोफोर मिरामिसनि ओंख्रियाथ' भिन्दि आलु ओंख्रि नङा होमबा बारा बुरजा नाङा बेखिनियानो थोगोन भिन्दिजों आलुजों संबाय लोगोफोर नै आयु दैमा होननांगौ ना ओंख्रि होनांगौ जाखो बिखौलाय दैमासो होननांसिगोन ज' एसे स्लो ओंख्रियानो नै नायदो लोगोफोर आंनि ओंख्रि संनाया नै ओरैबायदि माने जखा गैया आरो माने इदि जाबाय नै लोगोफोर स्लौनो ओंख्रियानो लोगोसेनो लेस्रि फ्राय मोनसे एवबाय आरो लोगोफोर ओमफ्राय माने लेस्रियाबो न'निनो आरो लकेल ओमफ्राय नै थावासो बांद्राय जालायलांबाय नै आंना लोगोफोर एसे एनै भाजाफोरखौ माने एवनोनो रोङा मोनदोंहाय लोगोफोर बुरजा भाजा साजा एवनाय जायोमोन ना आगोलाव ओमफ्राय दा नै
सानै साथामनि ओंख्रिखौ संनो रोङा मोनलाय लांबाय आरो ओमफ्राय थावासो बारा जाबाय नै आंना लोगोफोर मोनबायबो 100 जननि गेजेराव सासे सानैखौल' माने फोथायजाथावना आरो लोगोफोर ओमफ्राय दासान्दि माने ससियेल मिडियायाव इउटुबफोराव फेसबुकफोराव बहुत भाइराल जानो हमगासिनो दं आरो बर' हिन्जावा हारसा हौवाजों जुलि जानानै आलाय सिलाय लोगोफोर नंगौबो जोंनि बर' हिन्जावफोराबो माबा बर' सेंग्राफोर थानानै मालाय हारिखौसो बजबना लायो ओमफ्राय दा गावबा गावनो साजाया मोननांगौ जाहैयो ओमफ्राय ससियेल मिडियायावहाय दावराव जाहैयो ओमफ्राय मानो होनबा लोगोफोर जोंनि बर'फोराबो बिराद गाज्रि जालांबाय सानफा एफा बर' हारियाबो बिराद गाज्रि जालांबाय बबा फाननो थांनाय बबा मानो थांनाय ओरैबायसा बिराद गाज्रि रेकर्डफोरानो माने भिडिअफोरानो नायजाया आरो लोगोफोर इनिफ्राय ओरैबायसा गाज्रि आखुनि बुंदों आरो माने गावनि माने गावनि माबाखौनो हाख्लाबनाय हुख्लाबनाय इदि खोथा ओंखारदों आरो हौवाया लोगोफोर बेफोरबायदि साजाखौ मोननोनो नाङा जोंनि बर'फोरनि बायदि अननाय बर' हौवाफोरनि बायदि अननाय बे रावबो गैया लोगोफोर बुहुद माने बेलेग जाथिखौ फोथायनानैबो लास्टाव माने लासैनो माने गोजाम जालांबाथाय उनावहाय माने बिदिनो आखुखौ मोनलाङो लोगोफोर ओमफ्राय दा गावनो फस्थायनांबायना इफोरबायसा गुबुन हारिजों फोथायनानै जुलि जानानै ओंख्रिया मोनबाय लोगोफोर एसे साखिना नायनोसै र' ओंख्रिया माबा थाबुं होनलायनायसो जाबायना आंना दिनै साद गैया लोगोफोर दिनै आङो टेस्टि होना दे आरो जेबो गैयाना सानस्रिग्राबो गैया ओंखायनो माथो टेस्टि होनलायला आङो लोगोफोर ओरैनो जासामसै आरोना मिरामिसावलाय माथो टेस्टि होनबाय थानो ना लोगोफोर